लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै दिनै नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे टाइटेल आरो ससे इन्ट्र'खौनो नायनानै एसेब्लाबो हमना खादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि माखासे फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय सिबुं प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। जाय भिडिअआवहायनो फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा एक्ट्रेस फुजि बसुमतारी आरो बुकुल नार्जारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जागोन खावनानै लांबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअनि केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन भास्कर देवली बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे खावनानै लांबाय मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन सोमखोर दैमारि बिथांजोंनो लोगोसे आशा बर' बिथाङा दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ खावनानै लांबायखौहाय सोर सोर नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दङ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सान नेना थाथ'बानो जाबाय दे लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो सोरबा जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला दे लोगोफोर।